दायो आंखौ बरायना लांनो फैदो सिमि बर' आरो त्रिसिका बर' ना त्रिसिका हेलौ होनना बुंलाय हेलौ होनना बुं थौ टाटा होनो त्रिसिकाया लांबाय आंखौ सोना दायो नै खालामनांबाय आरो मोजां साफा खालामाखैसो दिनै जास्ट एकदम नर्मेलि आरो नै लोगोफोर हेल' गाइस वेलकाम टु माय चेनेल दायो आं थांगासिनो दङ जोंना दुकानाव स्टराव माने बानायगासिनो दं दाथ' मिस्ट्रि गैथ'वा माने प्लाइखौ मोनथ'वाखै आरो ना नांगौखिनि प्लाइखौ थ' बेखायनो स्टप जाना दङ थ' दायो आङो रुमखौ साफा खालामनोसै साफा सुथ्रा खालामनोसै थांनानै दायोथ' इभिनिंनि 5:03 जाहैबाय टाइमा 5:03 जाबाय ओमफ्राय दायो आं थांगासिनो दङ एकदम क्लिन खालामनो दखानखौ इमानबो क्लिन खालामा जास्ट एसे साफा खालामगोन माने आरो मिस्ट्रि नांफैगोन नालाय कालार फुननाय रेकआनो कमप्लिट जायाखै बेनिफ्राय आरो माबानि दङ लाइननि वायरिंनि दङ थ' बेखायनो अब्लाबो जा लेथ्रा जाना दङ बेखिना आं साफा खालामनोसै स' नायलांदो भिडिअखौ जोबजासिम माब्ला बरननो हायो दखानखौ बेखौनो सेस्था खालामगासिनो दङ खिन्थु मिस्ट्रिफ्रानो दिनै फैगोन गाबोन बुंनायावनो माथो फैनोनो हाया आरो गाबोन आरो लाइट साइड लाइन थांगोन आं गुवाहाटि थ' बेफोरखौ लाबोनानैसो ज' खालामनानै वायरिंखौ बानायना होसिगोन आरो ना बरियानो दायो ओंखारबोबायनो दायो अखानि थाखाय मानसिफ्रा गायनो फुनो हायाखै नैया अखायानो प्रब्लेम होगासिनो दङ नैया दै एसे एसे दङ रानबायनो जुदि आरो साननैसो अखा हायाबासिनो थायोबा बे एकदम गावस्रा जोबगोन ख्राव ख्रावनो दैफोरानो गैलायनि नाय डेन्जार सान्दुं खम खिन्थु हिटआ ओरैबायदि डेन्जार होगासिनो दं साननैसो दायो आं सफैबायनो नेया गानजा सक दे लामायाबो बे जासिगोन दखानाबो एसे ब्लां ब्लां जासिगोन स' नोंथांमोना फैनानै बिराद मोजां मोनगोन MM स्ट'राव फैबानो जाबाय दे लोगोफोर नैया दायो नेया सफैबाय आखाइयाव साबि खुलिनोसै बेखौबो गायाखै नेया ओमफ्राय जोंहा जंगल जाबायखिना बास नैया बेफोरखौबो साफा सुथ्रा खालामनांगौ बालिफोरा आग्लायबाय आरो ना नैया नायदो दखाननि अबस्था बेफोरखौथ' नांला बेखौ आउट खालामना होनांसिगोन प्लास एसे साफा खालामनोसै मा नाङा बेफोरखौ गासैबोनि फुरा आलाय सिलाय जाना दंजोबो आरो नेखेब बानायनाय एसे जायासै बेयाव मोनसे इयाव होनानै सेटआप खालामनांगोन नैयाव लासा खालामनांगोन बे बाराद्राय गोजौ जाबाय आरो ना लोगोफोर एसे गाहाय खालामनांगोन बेखौ बे आर'नाइ सम दोनगोन बरियानो दायो आङो साफा सुथ्रा खालामनोसै स' नोंथांमोना नायलांदो गासिबाबो मोनसेल' निया माय गड बास लाइन दङ बे साफा खालामनोसै आङो लोगोसे MM स्ट'रनिफ्राय बरिया ट्रेनबो नुहुरो ने माल ट्रेन नोसै ओइनै बा फानो खिन्थु दा गैया जि दखान सोफायबायनो दखान बनायबाय थादों जे गैया दा मोनगोन दे साननैसो उनाव मोनगोन जायाखैनो ने दोङो मोनगोन अके सिलायखानाय फैयो आंनाव सिलायखानाय मोनो रं खारा अके मोनगोन नों जागोन
10 दिनसो नांगोन आरो दायनिया खावसे लांजोब्बाय आरो नैखिना बाखि दङ कारपेटखौबो बोखारनानै कारपेटाबो गाज्रि जाखाबाय नालाय बेखौ बोखारखानांसिगोन निया कारपेट बनायमोन नालाय बेखौ बोखारनोसै गोदान लागायनांगोन बोखारनानै लांसै बेखौ नै ya Regampura बोखारबाय बाटानि सेन्देलाव जि गोलोद ओमफ्राय बेखौ बोना लांसै इथिं बाहेरथिं बरियानो बेटाराबो नाय अबस्था बेयाव सिमेन्ट दोङोमोन आग्लायनाय बेलाय हामा जासिगोन दायो बेखौ बोना लांनोसै हायोना हाया नायनोसै हारसिं Wah. Này ya. Để chính từ người cái sau nó gần. Sau nó sẽ gần không? Boriana. Tay sẽ clean ra vậy. Tay cái xịt bắn ra xịn. ओरैबायदि धुला आरोना फेनबो लागानो हाया माबो लागानो हाया सावना होनसै बेफोरखौ सावना होनसै बेखौ बरियानो दायनिया सावना होबाय लासै लासै खामजोबलांगोन खामबाय थाथों ओमफ्राय आङो साफा खालामलांसै एसे जा हायो नै गथाय बेमा सोंना दोङो बिसोरखौ साफा खालामगौ हाया गन्थङा धुला हाबजोब्बाय दाथ' धुला हाबदों उनावसो गम मोनगोन मा जायो ना बे रुम सेफायदोंमोन ना बिनिनो लेथ्रायो दायनिया साफा खालामबाय बिराद धुला बेखायनो ओंखारबोनांगौ जायो नै मास्क साक्स गानाखै नालाय बेखौनो सावदोंमोन माथो गोमोरनानै थाबाय
नै एसे क्लिन जाहांबाय जास्ट ओरैनो एसेल' क्लिन खालामदो आरो ना आरो मिस्ट्रि नामाव लेथ्रा जागोन नालाय बेखायनो थेवब्लाबो कारपेट सारपेट बोखारनानै एसे साफा खालामदों आङो दि फेन्देरि ओमफ्राय बेबो बालियाव दङ लोगोफोर उपाय गैया नैया हिन्जावखौबो साफा खालामनो टाइम गैया नालाय माने बाबु दङ बाबुखौ नेनांगौ थ' आंनो एसे खालामनांबाय आरो मोजां साफा खालामाखैसो दिनै जास्ट एकदम नर्मेलि आरो दंबावो माने कमप्लिट जायाखै नालाय बानायनाय बेखायनो अब्लाबो नैबे दाखालि वाल सेफायनाय लेथ्रायानो दङ नालाय नायना थानो हायाखै आङो ओंखायनो दिनै एसे फायनानै साफा सुथ्रा खालामबाय साउन्डआबो होबाय इनो साउन्डना होनोसै कारपेटफोरखौ दायो नैथिंनि साटारखौ खुलिनोसै बे बालिखौ गारनांगौ दा ओमफ्राय सिमेन्टआबो नैया फेनखौ एसे होना दोननि धुला खारनायनि ओमफ्राय नैया आंना सना फिथराबो माथो लान्थंसो जाना दङ सिखारा बिनिया ब्लाउस गानहोनो बाखि दङ दा गानथ'वाखै नैयावनो बास नायखिना बालि साफा खालामनांगोन खिना बालियावनो दोननांगोन बरियानो नैया बेखिना बालि एसे ओरैनो बारा लाबोबाय आरो आंना बै फ्रन्टआव होनोसै बालिखौ बरियानो फुरा बेखौ फोजोंनो ट्राय खालामगासिनो दङ जों आखाइनि बेनो जाबाय जोंनि समायना रमायना गान्जा सक बायाव दैलि ओमफ्राय बन्धनिया बिथिं बेयाव मोनसे दख'ना दखान दङ सिलाय मेसिन खालामहैनो आब'आ ओरैनो ब्लाउस सिलायनो हायो आरो बेयाव बरियानो दायो इ बालिखौ आङो बेजों बिबार दोननाय टाबजों हावखांनानै दोननोसै फ्रन्टआव होनोसै आरो ना बे फ्रन्टआव होबा एसे माबा जागोन लय जायो तेसे लोगो क्लिन खालामबाय हेलोजों होनसै वेक बास कैसे सिबाबना होनसै बाखि बेफोर गैयाबाथ' आं पुरा साफा खालामगौमोन खिन्थु साफा खालामबाबो लाब जानाय नङा बेखायनो खालामथ'ला बेखायनो बरिया सिबना होनसै खना खनलायनो लेथ्रा जादों नालाय बरियानो दिनैनि थाखाय जाथ'बाय बेखिनियानो क्लिन खालामबाय दिनै बेफोरखौथ' पुरा हुगारनांगोन ओमफ्राय बेफोरखौ सुनांगोन बेफोरखौ गासैबो कालार होनांगोन सिलिङावबो एसे पेन्ट खालामनांगोन बेफोरखौ गासैबो स्प्रेजों दैजों हुगारनांगोन नै आंनि सनाखौ हुगारनांगोन ओमफ्राय नैया बालिफोर पुरा फुललि क्लिन सावबाय थादों इथिं मोजाङानो सब सावना होबाय ओमफ्राय बेखिनिया बाखि दङ रेकफोरखौ साफा नुयो ग्लास लगायनो नांगोन बायटिनाव बहुद दङ मिनिमाम 10 डेससो नांथारगोन ओमफ्राय गासैबो बेफोरखौ हुगारनांगोन गणेश बाबा बेयावनो दोनदो सब सुनांगोन सुनानै फुजा होनानैसो हाबगोन आरो बे दरखौ खुलिना दोनथ'दो बेयाव स्क्रपफोरा दङ इनभार्टारखौबो खुलिजोबनानै साफा खालामनानै मोजां लागायफिननांगोन बेयाव वेरिं मोजां लागायनांगोन बाखि दं बर्डनिफोर हेंगारफोरखौबो गासैबो सुनानै साफा सुवा माने हुगारना होगोन बरियानो बे रेकखौबो हुगारनांगोन आरो बेनार बिथिं फ्रन्टआव दङ बेखौ निउ लागायनांगोन बेखौ बेनारखौ बेनिफ्राय बे गंसेयावबो निउ मोनसे लागायनांगोन फ्रेमनि बरियानो ओमफ्राय बे बेनाराव नैथिंबो मोनसे बेनार होगोन सानदों हायोना हाया नायनोसै बेथिं होनाय लोगो लोगोसो बै खैराबारिनिफ्राय फैनाय मानसिफ्रा डाइरेक्ट थां नुहुरखायो आरो बिथिं होबा थ' नायनोसै बेथिं होबाथ' बेयाव फैबासो डाइरेक्ट नुयो स्ट'र होननाय खिन्थु बिथिं होनाय लोगो लोगो बे खैराबारिनिफ्राय पेट्रल पाम्पनिफ्राय डाइरेक्ट फैनाय लोगो लोगो बिथिं नुहुरो आरो ना बेयाव बेनार मोनसे होनो नाजागोन फैसायासो बुङो दायो ओमफ्राय नैया जोंनि स्ट'रा एसे गिदिर जाबाय आरो ना मोननै बिदि जागोन बेयाव फ्रन्टआव ग्लास थागोन बेहाय ग्लास दङ ना बेयाव ग्लास होगोन आरो बिसिनि गिदिर जागोन नाय बिदि जागोन 20 by 18
नाय स्टोरखौ एसे ब्लां ब्लां गुवार नुबायना नैया बेनो जाबाय जोंनि स्टोर ओमफ्राय आङो बिराद लेथ्रा जाना दङ आंनि आइफोरखौ साफा खालामनायनि एसे सुनोसै आइबो मोनसे फुख्रि दङ बरियानो फुख्रियाव सुनानै थांखानोसै बेखिना फेसिलिटिसबो नोंथांमोना मोननो हागोन जोंनि स्टोराव फैबा आथिं आखाइ सुनानै बरिया हाबनो हागोन आरो बेयाव ओमफ्राय बे ट्रेन साइटिंआबो नै खाथियावनो हैनै रेलवेआव मावग्राफ्रा डिउटि होगासिनो दङ नाय दसे मावनायावनो गन्थङाव ओरैबायदि धुला हाबबाय नालाय ओरैनो डक्टरा बारा धुलायाव थानो होआखै आंखौ एलार्जिनि थाखाय नै आबै सासे दुगैगासिनो दङ बेयावनो दुगैयो जोंबोथ' उन्दैयाव ओरैबायदि दुगैयोमोन बेफोराव फुख्रिफोराव जाब्लाव जुब्लु बारोमोन बेक फ्लिपफोरखौ ओइथिं ट्रेन फैगासिनो दङ दायो पं होनगासिनो दङ ट्रेनखौबो देखायहरनो दङ जोंनि गोबां मानसियानो भितर गामिफ्रा ट्रेन नुवा आंनि ब्लगनि गेजेरजों नायदों नोंथांमोन बे लाइननि आरोना कारेन्टनि वाव बेनो जाबाय ट्रेन साइटिं बेनो जाबाय स्टोर ओइनो स्टेसना बैखिनियावनो ओंखारनानै फैदो स्टोराव बे जाबाय गान्जा सक आथिं सुनोसै दायो क्ल'ज खालामबाय खिन्थु बे दाबो जोंबायनो थादों नै बेखौथ' गारना थांनो हानाय नङा बेखौ दसे नायथ'नि बेनो थांसै दायो नै थांगासिनो दङ टाउनसिम खैराबारिनिफ्राय मिनिमाम 2 किल'मिटार जोंनि स्ट'रा थ' लोगोफोर बयबो फैबानो जाबाय आरो 10 डेससो नांगोन कालार सालार होनाय वायरिं सवारिं खालामनायाव गाबोन आं गुवाहाटि थांगोन आरो माल बुस्थु लायनो थ' बेखायनो बयबो फैबानो जाबाय दे लोगोफोर दुब्लिबारि मोनाहांबाय जोंहा टुकुआ दा लोगो उन्दुबायनो मिनिमाम बे 6टासोआवनो उन्दुयो 5टासोआवनो आरामसे दा आरो बे सिखारला आरो डाइरेक्ट 3:30 4टा बेनि उनाव आरो गेलेबाय थानां बेजों टुकुजों आजिखालि माने मर्निं सिखारामोन नालाय 8टा 7टायावसो सिखारोमोन दा फुरा मस्लाखौ मोनदो 4टा 3:30आवनो सिखारनानै गथ'जों गेलेबाय था मजा जाला दायो आङो गामियाव थांगासिनो दङ लुथुमोननाव माने लुथुआ दाखालि जोंनाव थांदोंमोन नालाय लोमजानायाव ओरैनो बेरायनो बिनि ससमाया थाबोदो बेखौनो होनो फैदों आङो नाया जोंहा नाया जोंहा एक्टर गाजोला आदा ओइनै बा कजा गारि गोदान लादो नै वागनार मालाय गिलुम गिलुम सलायबाय थायो बेबो गोदान नालाय नैया लुथुलहा मालाय गाजा होदो गेटखौबो गाजा कालार ससमा होलांसै नैया मालाय लोमजानायाव गानबाय थायोमोन दायो आंखौ बरायना लांनो फैदो सिमि बर' आरो त्रिसिका बर' ना त्रिसिका हेलौ होनना बुंलाय हेलौ होनना बुं थौ टाटा होनो त्रिसिका लांबाय आंखौ सोना दायो नै फैसा बाथौ बनायबाय नै धुप धुनायनो सब बेमारि कालार दे ससमाखौ होबाय दे बुवा देलायगोन आरो इयो लोमजालायबाय नै बोरै ओइ त्रिसिका लोमजादों नोङो हा बहा थांनो हा बहा थांनो नै लुथुआ देखायनो थांदो बिसोरनि किटसेनखौ दायो मा संदो नायगासिनो दङ ओइ नै दे नैया नारेंखल दानदो मा फुजा होगोन नामा फुजा हा सोर आदा नंथारालै थफ्लानि बार्थडे बा ओइ टेसिनि स्टाइल दायो लुथुरमोननिफ्राय न'आव थांनो ओंखारनायावनो आङो गोसोखांबाय जे मबाइल गंसे आरो बहा थाबोखो बे दखानावनो थाबोनो हागौ दायो एगेन आरो खनसे स्ट'राव थांगासिनो दङ मबाइला दंना गैया नायहैनोसै मोनबाय दङमोन स्ट'रावनो दायो थांगासिनो खैराबारि टाउन
खोराबारियाव सा कापसे लोंगोन बेनिफ्राय न'आव थांसिगोन। दायो जाबाय 7टा 11 दायो मैया न'आव सफैबाय। न'आव सफैनाय लोगो लोगो दायो दुगैनोसै हाबथ'ला बिराद लेथ्रा जाना दं नालाय आङो। ओमफ्राय बुस्थुफोरखौ दोननोसै। इमापुथियाबो थांबायनो। दायो नैया न'आव सफैबाय दुगैबाय आङो ओमफ्राय बाबुआ नैया उन्दुबाय जोंहा सनाया। बेनिफ्राय दायो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। साननै उनाव नोंथांमोना अपेन खालामनाय नुगोन। फैबानो जाबाय। ओमफ्राय आंनि भइसखौ मोजां खोनानायनि स्पेसियलिस्ट बेनो बिराद खालामो दायो दाखालि लाबोदोंमोन आङो। थ' बयनिसिमबो बाय बाय। नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनलायगोन। आजिखालि मानसिफोरा ब्लग नायानो बारा सर्ट भिडिअसो नायो इन्स्टा फेसबुकआव। बेखायनो बारा भिउआ खम जाबाय डाउन जाबाय इउटुबफोरनिया। थ' अब्लाबो इउटुब चेनेल दङ नालाय बानायखागोन। थ' बाय बाय।